दिनैनि हाबाफारियाव जोंखौ मदद होनायनि थाखाय। दिनैनि साना मोनसे नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्ड बे आफादनि गिदिर मोनसे सान। 35थि मungklong सान जों दिनै फालिबाय थादों। खैराबारि महिरंग भावथिनासालियाव जों NDPनि जों लोगोसे बे ओनसोलनि रायजो राजा आरो गासैबो जा थुलुंगागिरि मददगिरि बिथांमोना दिनै ज' जादों। बियो जोंनि मोनसे मावनां मोनसे हाबाफारि। बियो मungklong सान, गिबि मungklong सान। दिनै बियो मोनसे गावनो गाव गिदिर मोनसे सिगनिफिकेन्स थानाय मोनसे सान। दिनै NDPआ 1986 जोनोम जानानै 34 बोसोर दावहा होदोंमोन। जों जेब्ला NDPआ जागायजेनो बेखिनि समाव 1986 जोनोम जाबाय। 1988आवनो जोंनि गिबि मावथि बा एक्सन कामान्डार बिथां बांबुरगोरा बसुमतारी बिथाङा दिनै मungklong जाग्रोदों। बेखायनो जों बेखौ गिबि मungklong होननानै बुंदों। बिथांनि न'आ खायजामाथि ओनसोलनि केबरिगाव गामियाव बिथांनि न'आ। बिथाङा आफादाव हाबनाय लोगो लोगोनो बै समाव जों BSF होननानै जोङो मिथिजायोमोन। बे BSFनि मोनसे गिदिर गोजौ थाखोनि बिबान लानानै एक्सन कामान्डार बा कामान्डार इन चिफ बिबानखौ लानानै गोबां खामानि मावदोंमोन। बिथाङा सासे बिराद स्टाउट जालांगाद आरो नायनो समायना बिराद स्पर्ट्समेनशिप थानाय सासे जालांगाद मानसिमोन। बिथाङा जि समाव थैदों बे बैसोआ बिथांनिया मात्र 22 बोसोरल'मोन। बेबादि समाव दिनै बिथाङा हारिखौ सिबिनो हारिनि थाखाय खामानि मावनो मोनसे आद्रा मोनसे थालांबाय। हयथ' बिथाङा गोख्रैनो थाबनो थैयामोनब्ला जोंनि BSF बा NDPआ मोनसे गोजौ थाखोआव मोनसे दावगानायनि मोनसे जों दिनै साननानै लानो हादों। दा जियानो जायाथों मानो दिनै बिथां गिबि मungklongखौ बिथा खालामनानैनो जों सारा दिनै बर'लेण्डआव आरो दिनै आसामाव जोङो बोसोरै खुंबोबाय थादों। दिनैनि जिथुनाखि खुंनाय बेयो 35थि बोसोर 35 मोनसे हाबाफारि। बेवहाय जोङो माखासे बाथ्राखौ जों दिनै दुखु मोननाय फैदों। मानो होननानै बुङोब्ला दिनै जों मोनसे गिदिर गोहोगोरा मोनसे आफादमोन। जाय आफादखौ दिनै भारतीय आर्मि पुलिसफ्रा दिनै जोंखौ गियोमोन। जेब्ला जों दावहायाव ओंखारजेनबाय जोंनि सोद्रोमाफ्रा आखायाव हाथियार लानानै जि जायगायाव दङमोन जि जायगायाव थायो बे जायगायाव दिनै सोरबा बांबुरगोरा दङनो, सोरबा खौलानो, सोरबा जाब्रां बैटिमोन दङनो बिदि होनबानो दिनै बै जायगाखौ रेड खालामनो थाङा, एरेस्ट खालामनो थाङा, गावलायनो थाङा। बेबायदि मोनसे बिर जोहोलावफोर जों दिनै बर'फोरनि गेजेराव मोनदोंमोन। खिन्थु दुखुनांथाव जोङो दिनै बर'फ्रा खौसे जानो रोङियाव दिनै NDPनि BSF आरो NDPनि साननाय हनाय बिनि बिथांखिफोरखौ मोजाङै बुजिनो हायैयाव गावजों गावनो जि मोनसे गिदिर दाङाबाजि जाबाय। बेनि थाखायनो दिनै बिथाङा थैनो गोनां जादों। बिथाङा ओरैबायदि सासे मानसिमोन। बिथाङा गावनि जि मट' बे मट'खौ गोरबोआव लानानै बिखायाव लानानै आवगायबाय थानो हानाय खामानि मावनो हानायसै सासे गोहो। जि मोनसे घटना जादोंमोन रौतायाव मोनसे जि घटना जादोंमोन बेखिनि समाव जों बुंनांगोन जोंनि जि आन्दलन बेखिनि समाव समब्रा समब्रि जों 86आव 3 अक्ट'बराव जेब्ला दाबाय बेखिनि समाव 87आवनो दुलाराय बर' फरायसा आफादाबो आलादा रायजो नांगौ होननानै समब्रा समब्रि भाबै आन्दलन खालामदों। दा बेवहाय जोङो मोननैबो संगठना बुजिलायनांगौनि खोथा दंमोन। NDP दिनैनिफ्राय जुदि सोरबाफोर जोंखौ हेरेसमेन्ट होयोब्ला बिनि फिननायखौ आं होगोन। बैसागु बोथोरनि बारदै सिखोला नों आंनि
모셔라고 부르는 모셔서 모셔!